खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो बैसो थगायनानै साख्रि लानायनि दायाव सासे मानसिया साख्रिनिफ्राय होखारजाबाय बे जाथाया बरपेटा र'डआव जादों बरपेटा र'डनि वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआव मावग्रा सन्जय कुमार दासआ बैसो थगायनाय सार्टिफिकेट आरो नंखाय हाई स्कुल सार्टिफिकेट लानानै साख्रि मावगासिनो दंमोन दा डिपार्टमेन्टआ नंखाय सार्टिफिकेट लानानै साख्रि मावनायजों लोगोसे अफिसनि खामानिनि मुङाव रां जाख्ल'नाय पेन्सन बानायनायनि मुङाव रां जाख्ल'नाय आरो अफिसनि मावथिफोरजों गाज्रि आखु दिन्थिनाय बेफोर गासैनिबो दायाव सन्जय कुमार दासखौ साख्रिनिफ्राय होखारबाय तामिलनाडु आरो पुडुचेरीआव जानाय निबार साइक्लन एबा बारहुंखाजों दासिम 3 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबां सुबुंफोरानो जोखोम जादों रिपर्टनि बायदिब्ला दासिम 2,25,000निबो बारा सुबुंफोरखौ रैखाथिनि थाखाय गं 3,042 सोरखारि रिलिफ केम्पआव दैथायहरनाय जाबाय जेराव 39,886 गथ'साफोरबो दङ निबार साइक्लनजों सुबुंफोरा हालाय हाफाय जानायनि अनगायैबो गासै 100निबो बारा न' आरो 1,000निबो बारा दंफांफोरा थेर बेथेर जादों मिथिहोनाय बायदिब्ला तामिलनाडु आरो पुडुचेरीनि गभर्नमेन्टआ बारहुंखा फैनायनि सिगांनिफ्रायनो सांग्रां जाखानायखाय खहा जानायनि बिबाङा एसे खम जादों तामिलनाडु पुडुचेरी आरो अन्ध्र प्रदेशआव गासै मोन 25 एनडीआरएफनि टीमा रैखाथिनि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो खौराङाव मोननाय बायदिब्ला दा बारा एसे खम जाबाय उननि समाव मा जागोन बेखौ रोखा बुंनो हाथ'वा जम्मू एन्ड काश्मीरनि श्रीनगराव उदखारिफोरनि गावनायाव 2 आर्मि जवाना जिउ गोमादों बे जाथाया श्रीनगरनि पारिमपरा ओनसोलाव मैया जादों 3 उदखारिफोरा गंसे गारिजों फैनानै पेट्रलिं खालामबाय थानाय सिकिउरिटि फोर्सफोरनि सायाव गावलाबायफैदोंमोन उदखारिफोरनि गावलाबायनायाव 2 सिकिउरिटि फोर्सफोरा गाज्रियैनो जोखोम जादोंमोन उनाव फाहामथायनि थाखाय खाथिनि हस्पिटालसिम लानानै थांनायाव हस्पिटालाव 2खौबो जिउ गोमाबाय होननानै फोसावदों खौराङाव मोननाय बायदिब्ला 3 उदखारिफोरा जेसई मोहम्मदनि जानो हागौ आरो 3 उदखारिफोरनि मादाव 2खौ पाकिस्तानी आरो 1खौ इन्डियानिनो होननानै सन्देह खालामदों जाथाय जानाय लोगो लोगोनो जायगानिफ्राय उदखारिफोरा गारिजों खारलांदों बेखायनो बिसोरखौ हमनो हायाखै सिकिउरिटि फोर्सफोरा बिसोर 3 उदखारिफोरखौ हमनो थाखाय दा नागिरगासिनो दङ साननैसो सिगां जम्मू श्रीनगर नेशनेल हाइवेआव जेसई मोहम्मदनि 4 उदखारि हान्जाफोरखौ सिकिउरिटि फोर्सफोरा गावथारदोंमोन बेनि उनावनो मैया फिन उदखारिफोरा सिकिउरिटि फोर्सफोरनि सायाव गाग्लोबदों आबादारिफोरा मैया साननैनि हाबाफारि लानानै निउ दिल्लीसिम धरना होनो फैदोंमोन गासै 3 लाखनिबो बारा पान्जाब आरो हारियानानि आबादारिफोरनि मोनथाम बिलनि हेंथायै धरना होनो थाखाय मैया रोजा रोजा ट्रेक्टरजों निउ दिल्लीसिम फैदोंमोन जेराव 3 लाख आबादारिफोरनि मादाव 2 लाख सुबुंफोरानो पान्जाबनिमोन निउ दिल्लीआव धरना होनो हाबनो थाखाय मैयानि समाव पान्जाब हारियाना बर्डार आरो दिल्ली बर्डारफोराव पुलिसफोरजों गोबां नारा-नाथारबो जादोंमोन रोजा रोजा आबादारिफोरा गोफार हाथियार गन लानानै धरना होदोंमोन आरो पुलिसफोरनि होबथाग्राफोरखौबो दैयाव गारहरनानै होदोंमोन पुलिसफोराबो बिसोरखौ होबथानो थाखाय आसु गेस आरो दै सारनोबो गोनां जादोंमोन निउ दिल्लीआव बिसोरखौ हाबनायनिफ्राय होबथानो थाखाय बिसोरनि ट्रेक्टरफोरखौ बालाजों बुंफबनाय ट्राकजों होथेनानै दोनदोंमन पुलिसफोरा दासिम 800निबो बारा आबादारिफोरखौ हिंसा खालामनायनि दायाव दा हमबाय हाबानिफ्राय फैनाय गंसे गारिया एक्सिडेन्ट जानानै जायगायावनो 6 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 2आ गाज्रियैनो जोखोम जादों बे जाथाया डिब्रुगढ़ जिल्लानि लेपेटकाटा खाथिनि नेशनेल हाइवे 37आव मैयानि समाव जादों खौरांनि बायदिब्ला बिसोरो गंसे बोलेरो गारिजों धेमाजियाव हाबा जाखांनानै लेपेटकाटासिम थांगासिनो दंमोन बेयावनो फुंनि समाव खुवा खुनायजों गंसे थाथ'बाय थानाय ट्राकखौ नुस'नियाव गारि सालायग्राया ट्राकखौ सौख्रांदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों जिउ गोमानाय 6नि मुङा फारियै हेम बरा मदन बरा जीवक साइकिया प्रकाश दास देबा बरा आरो कानफाय भुइया भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो लखिमपुराव आरोबाव ड्राग्स फालांगिरि हमनो मोनबावदों मैया बिहपुरिया पुलिस आरो बन्दरदेवा पुलिसआ ड्राग्सनि हेंथायै अपारेशन खालामदोंमोन बे अपारेशन खालामनायावनो 2 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों हमजानाय फालांगिरिफोरनि मुङा लखिमपुरनि शरीफुल इस्लाम आरो सासे आइजो
पुलिसफोरा बिसोर सानैनिफ्राय 10.299 ग्रामनि हेर'इन, 2 ग्राम गान्जा, 1,49,000 रां आरो गंब्रै मबाइल फन हमनो हादों। खौराङाव मोननाय बायदिब्ला हमजानाय आइजोनि फिसाया साननैसो सिगां ड्राग्स फालांगि खालामनायनि थाखाय हमजादोंमोन आरो फिसायनि फालांगिखौनो आइजोआ सामलायदोंमोन। बे समावनो बिसियाबो बिहपुरिया पुलिस आरो बान्दरदेवा पुलिसजों हमजाबाय। डाइरेक्टरेट जेनेरेल अफ सिभिल एभिएशना 31 डिसेम्बर 2020 मायथाइसिम गासै इन्टारनेशनेल फ्लाइटफोरखौ कभिड-19नि थासारिखौ नायनानै बन्द खालामबावबाय। बिनि सिगांबो डिजिसिआ गासै इन्टारनेशनेल फ्लाइटफोरखौ 30 नभेम्बरसिम बन्द खालामदोंमोन। दा बेखौ बारायनानै 31 डिसेम्बरसिम खालामनानै होबाय। बेयो खालि दावबायारिफोरनि थाखायल' बन्द थागोन। माल लांलाय लाबोलायनि थाखाय इन्टारनेशनेल फ्लाइटआ सोलिबाय थागोन। बेनि अनगायैबो डिजिसिजों गनायथि होजानाय माखासे स्पेशल पेसेन्जार फ्लाइटफोरा दावबायारिफोरनि थाखाय सोलिगोन। मुंदांखा फुटबल गेलेग्रा आर्जेन्टिनानि माराडोना बिथां थैनायाव आर्जेन्टिनाया सानथाम दुखु मोननाय सान फोसावदों आरो इन्डियानि केरेलाया साननै दुखु मोननाय सान फोसावदों। वेस्ट बेंगल आरो केरेलायाव फुटबलखौ गोबां मानसिफोरानो मानियो। बेनि थाखायनो मुंदांखा फुटबल गेलेग्रा माराडोनाया केरेला आरो वेस्ट बेंगलजों खाथि सोमोन्दो दङ। 2012 मायथाइयाव माराडोनाया केरेलायाव फैदोंमोन आरो वेस्ट बेंगलाव 2008 आरो 2017 मायथाइयाव फैदोंमन। आसामनि सिआइडिआ गुवाहाटीआव गं 900 बथलनि कफ सिराप जाय फाननायनि गनायथि गैया बेखौ हमनो हादों। सिआइडिआ माखासे स्रेड खौरां मोननानै गुवाहाटीनि बशिष्ठ पुलिस थानानि सिङाव थानाय बेहेरबारि ओनसोलनिफ्राय गंसे मिनि ट्राकआव सिग्रोमनानै बेनिफ्राय मोन 20 कार्टुनाव थानाय गं 900 बथलनि कफ सिराप जायखौ फाननायनि गनायथि गैया बेखौ हमनो हादों। बे हमजानाय कफ सिरापनि हाथाइनि बेसेना गासै 30 लाख रां जागोन आरो बे दायाव सिआइडिआ दा साब्रैखौ हमबाय। हमजानाय साब्रैनि मुङा जयन्त कुमार राजबंशी, आनन्द बन्धु भट्टाचार्जी, देबज्योति दास आरो राजु बानिक। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।